बारग' एनडिएफबिफोरनि केडार्सफोरनो अनसुंथाइ होनाया फ्राय जोबनायनि लामायाव फैबाय आरो एसे माबाफोर थालांदों बेखौ नायगासिनो दङ। लोगोसे बिथांमोनखौ खावलायनाय जादों जे 4 लाख थाखायाथ' गिदिर एमाउन्ट नङा, नाथाय फिसा एमाउन्टबो नङा। दा स्टार्टआप केम्पेइन जे गभर्नमेन्ट अफ इन्डिया खालामदों बेवहाय 10,000 20,000 फाइनान्सियेल एसिस्टेन्सजोंबो गिदिर गिदिर एन्टारप्रेनिउर्स डेभेलप जागासिनो दं। 4 लाख थाखाजों ज' जानानै जुदि मोनसे लकेल इक'नमिखौ कन्ट्रल खालामनो थाखाय एन्टारप्रेनिउरशिप डेभेलपमेन्ट खालामनाय बा क'अपारेटिभ ससाइटिनि गेजेरजों गोबां खामानि मावोबा जोङो साख्रि नागिरग्रा जायालासिनो साख्रि होग्रा जानो हागौ। बड'लेण्ड ओनसोला डेभेलपमेन्टनि मोनसे लामायाव थांगासिनो दङ। दा भुटानाव जोबोद मोनसे गिदिर डेभेलपमेन्ट फैदों। भारत सरकारा क'क्राझारनिफ्राय गेलेफुसिम रेल लामा बानायगोन, भारतमालानि लामा बानायगोन, बिजनेस आरो एक्टिभिटिसफ्रा बारायगासिनो दं, नेशनेल पार्क जाबाय। दा बेफोर बिथिङाव जोंनाव टुरिजिम सेक्टरावबो डेभेलपमेन्टआ फैगासिनो दं। बे बिथिङाव जुदि साफ्रोमबो जायफोरनाखि हाथेरनानै दावहा नांबोदों बिसोर जाहैबाय मोनसे गोख्रों गोसोनि मानसिफोर आरो उद्दामि होनजायो। बिसोर गोसो जायोबा बहुद खामानि मावनो हायो। दा गावसोरनि एनार्जिखौ जाहाथे सारेन्डार जादों होननानै ओरैनो थांहोगारालासिनो एबाराव मोनसे गुबुन सेक्टराव मोनसे आदर्श जानो नाजानांगौ आरो गोरिब गुन्द्राफोरनि न'खरनि सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो एफा एनै जुदि खामानि होनो हानायसिम सहैनो हायोबा दा बेनि थाखाय जोङो मोनसे गोदान मुभमेन्ट लाबोनांगौ, इक'नमिक मुभमेन्ट। आं आसा खालामो बेखौ बिथांमोना मावगोन। आरो लोगोसे दा मार्टियार्स न'खरफोरनो फैसा होनायनि बाथ्रा, बे अलरेडि आसाम सरकारा 636 होबाय। जुदिও माने दाखालि एसेम्बलि एन्सार होनायसिमाव 592मोन, खिन्थु एडिसनेलि बावैसो माखासे आरो चेक होबावनायजों 636 होबाय। बेनि सिगां हाग्रामा महिलारिनि गभर्नमेन्टनि दिनाव बै गभर्नमेन्टआ खिन्थु 2600 माने मार्टियार्स लिस्ट बानायदोंमोन। बे समाव एनडिएफबिनि मार्टियार्सफ्रा बावहाय इनक्लुड जाफायाखैमोन बा जाजोबाखैमोन। नाथाय दा बिसोरो 300ल' होलांनो हादों गावसिनि दिनाव। खिन्थु दा नैबे 4 बोसोराव जोङो 636 होबाय। बेजों कम्बाइन माने 936 होनाय जाहैबाय। बाखि थाबावनायफोरखौबो सिकिउरिटिनि जागासिनो दङ। आरो आसाम सरकारा बावैसो मोनसे चिफ मिनिस्टारजों रायलायदों आरो चिफ मिनिस्टारजों जों रायलायनाय समाव बिथाङा 10 कोटि थाखा मार्टियार्स फेमिलिफोरनो एक्स ग्रेसिया होनायनि थाखाय रां मोनसे हमनानै दोनदों। 10 कोटि थाखा अलरेडि बाजेटआव दङ। ओंखायनो गासिखौबो जों होलांजोबगोन। आं आसा खालामो एनडिएफबिफोर केडार्सफोरनि जेरैबो बिथिङाव हारिखौ रैखा खालामनोनो दावहा नांबोदोंमोन जेला दिनै हारिखौ जोथोन लानानै जौगानायनि खामानि मावलांनांगौ।